खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर, बुंनाय दं आइजो माहारिखौ सृष्टिनि बिफा ब्रह्मा देबाबो मोनदां हानाय जाया होनना। बेनि सोमोन्दै जों दिनै मोनसे गोसो गोखांथि सल'नि गेजेरजों मोनथिना लागोन। बेखायनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेयो प्राचीन मुगानि बाथ्रा। दरसे जायगायाव राजा सम मुंनि राजाया रायजो खुंनानै दंमोन। बियो सासे धोरोम सिबिसुला आरो न्यायजों जुजिग्रा राजामोन। बिनि गुरुनि मुङा जादोंमोन ऋषिदुं। बियो सासे शास्त्र बिद्यायाव आखा फाखामोन। बियो गोबां राजाफोरखौ सोलोंथाइ होनाय जादोंमोन। सानसेखालिनि बाथ्रा, मानिबा जाहोननि थाखाय राजा समा ऋषिदुंनि मददनि गोनांथि जानायसै। जेब्ला राजाया ऋषिदुंखौ लिंहरनो थाखाय फोरजाफोरखौ थिनहरो अब्ला ऋषिदुंआ बुंनायसै जे नोंसोर थांग्रोदो, आं गाबोन थांसिगोन होननानै। मानोना ऋषिदुंआ सासे बिबायनानै जाग्रामोन, बेखायनो बियो सानफ्रोमबो थाबायनाय हुदा दंमोन। अखानायै ऋषिदुंआ राजानि लेंहरनायखौ मोनथिनाय लोगो लोगोनो राजानि थावनिसिम थांनो थाखाय आगान सुरलांनायसै। बेबादिनो ऋषिदुंआ थाङै थाङै लामायावनो मोना जालांनायसै। बेबादिनो मोनाबिलि समाव बियो दरसे गामियाव थांनानै सौहैनायसै आरो ऋषिया नुनो मोननायसै जे सासे आबादारिया गावनि बिसिजों लोगोसे थाबायलांगासिनो थानाय। अब्ला ऋषिया आबादारिखौ बुंनायसै, हे फिसा, आं सासे दावबायारि, जोबोर गोजानसिम राजानि थावनिसिम सौहैनांगौ दं, नाथाय मोना जानायनि थाखाय आं आरो आवगायनो हानाय नंला। अन्नानै नों आंखौ दिनै हरसेखौ नोंसोरनि न'आव थाथ'नो थाखाय जायगा होदो। जेब्ला सान ओंखारगोन अब्ला आं थाबैनो थांफिनगोन। ऋषिनि बेबादि बुंनायाव आबादारिया सानखांनायसै जे जेबो नङा, मोनाबिलि समाव न'आवनि लांगोनायाव फैनाय सुबुंखौ बोरै हगारहरनो, दिनै हरसेखौ जोंनि न'आवनो थाथोंसै। हरसेनिल'सो बाथ्रा, बेलाय माथो जानो होनना। ओरैनोबाबो बुंनाय दं, ऋषि मुनिखौ अनसायनाया इसोरखौ फुजिनायजों समान जायो। बेबादि होनना आबादारिया गोसो सिङाव सानखुमानायसै। बे आबादारिया आरो गावनि बिसिखौ बुंनायसै जे, हे बिमला, नों बे बाबाखौ जोंनि न'सिम लानानै थांदो आरो बेनि थाखाय थानायनि जानायनि बेबस्था खालामनानै होदो। आं आबादथिलियाव एसे फसल खानो थाखाय थांनि, गाबोन राजधानिनि हाथायाव फाननो थाखाय। बेबादि बुंनानै आबादारिया बेनिफ्राय ओंखारलांनायसै। बिमलाया ऋषिदुंखौ लानानै गावनि न'सिम आवगायलांनायसै आरो गोसोजों गोसो जोबोर खुसि जानानै सानखांनायसै जे आं बे साधुनो थाबै सङै खावै जाहोखांना आंनि मोजां मोननाय सुनेलखौ लोगो हमनो थांगोन होनना। बै सानखालि अख्राङाव अमाबैसा हरनि थाखाय खोमसि दरसिमोन। आबादारिनि बिसिया साधुदुंनो हाखु दाखु सङै खावै जाहोखांनायनि उनाव बेखौ उन्दुनो थाखाय आसन बनानै होना बुंनायसै जे, हे साधु महाराज, आं नोंनो उन्दुनो थाखाय आसन बनानै होनाय जाबाय। नों जेबो जिंगा सिनांगौ गैया। आं आंनि लोगो उमानि न'सिम थांनानै फैनि, एसे खामानि दं, आं थाबैनो फैफिनगोन। बेबादि बुंना आबादारिनि बिसिया देलायफब गानफब न'निफ्राय ओंखारलांनो हमो। जेब्ला बियो न'निफ्राय ओंखारलांनो नागिरो अब्ला आबादथिलिनिफ्राय बिनि फिसाया न'सिम फसलफोरखौ लानानै फैगासिनो दंमोन। हौवाखौ नुनानै बियो बागदावखाङो आरो हाखु दाखु गावनि न'थिं हाबसोलांफिनो आरो गावनि गानफब जोमफब महरखौ थाबैनो सोलायफिनो। बेनि उनाव बियो सिगांनि बादिनो महराव सिरियै न'आव जिरायनानै थानायसै। बिनि हौवाया आफिननि एसे निसा नांस्रोनायमोन। अब्लाबो बियो बिसिखौ मोनथिमोननायसै जे बियो गानफब जोमफब ओंखारखांना गावखौ नुनानै मानो खारखो होनना।
आं एसे सिगांथ' बेखौ जाब्बा जुब्बा सि गाननायसो नुलांदोंमोन, नाथाय एसेबां हरखाबै देलायफब जोमफब बहा थांनो नागिरदोंमोन? आबादारिया गावनि बिरदावलि गोसोनि बिसिनि गोसोखौ मोनदांमोनदोंमोन, मानोना गामिनि सुबुंफोरनि खुगानिफ्राय बेयो बिसिनि सोमोन्दै मिन्थिबोबाय थायोमोन जे बियो हर गेजेराव सोरबा हौवाखौ लोगो हमनो थांबाय थायो होनना। बियो न'आव हाबनाय लोगो लोगो बिसिखौ रागा जोंनाय रावजों सोंनायसै, नों एसेबां दानखोमसि हराव बहा थांनो नागिरदोंमोन? अब्ला बिसिया फिननायसै, स्वामी, नों मानो बेबादि बाथ्रा बुंदों? आं एसेबां गिथाव बाथाव खोमसि हराव बहा थांनो? जानो हागौ आफिननि निसानि थाखाय नोंनि मेगना गोरोन्थि नुसनदों। बिसिनि बेबादि बुंनायाव आबादारिया रागा जोंखांनायसै। नोंनि आखलखौ आं गोबाव समनिफ्रायनो मोनथिबोगासिनो आरो दिनै आं आंनि मेगनजोंनो नुबाय। आं दिनै मोनथिनो हाबाय नों आंनि मेगनाव माबादि गोबाव समनिफ्राय हाद्रि सारगासिनो दंमोन। आं गैयै समाव नों माबादि गुबुन हौवाजों लोगो हमनो थांबाय थायो। थाथ' र', नोंखौ आं दिनै मोजाङैनो सोलोंथाइ होगोन। बेबादि बुंना आबादारिया गावनि बिसिखौ लावथिजों जोबोर बुनो हमनायसै आरो बेनि उनाव न'नि गंसे खुन्थायाव दिरुंजों खाथाबना गसंहोना थाहोनायसै। बेनि उनाव आबादारिया गोबां खामानिनि मेंग्लिनायजों बिसनायाव थांना उन्दुहैनायसै। आबादारिनि बिसिहा सासे उमा मुंनि लोगो दंमोन। बिनि फिसाया राजानि सान्थ्रिमोन। फिसायखौ मेंहाबनानै उन्दुना थानायखौ नुनानै उमाया आबादारिनि न'सिम थांखुमायो आरो आबादारिनि बिसिखौ बुंनायसै जे, आरे अ बिमला, नोंनि गोसो थोनाय हौवाया नोंखौ गामि खाथियाव नेनानै दंगासिनो। नों थाबै बिनि खाथियाव थां, बियो जोबोर रागा जोंदों। अब्ला बिमलाया सान्थ्रि गाहायनि बिसिखौ बुंनायसै जे, आरे उमा, नों थार खोथाखौनो बुंदों, नाथाय आं दा खाथाबनानै दोनजादों, आं बोरै थांनो हानो? आरो गुबुन फारसेथिं आंनि पापि हौवाया आंनि खाथियाव उन्दुनानै दङ। नोंनो बुंदो, अब्ला आं मा खालामनो? अब्ला उमाया बुंनायसै, हे बिमला, नों जेबो सिन्था खालामनो नाङा। नोंनि फिसाया फेनानैसो उन्दुना दं। फुंनि सिगां बेयो सिरि मोनखानाय नङा। आं मोनसे आयदा होनि, नोंनि जायगायाव आं खाथाबना थाथ'नि, नों बेनिफ्राय लोगो हमना फैबानो जाबाय। बेनि उनाव बिमलाया गावनि लोगो उमानि खोथाखौ बुजि मोनखांनायसै आरो गावनि जायगायाव बेखौ खाथाबना दोननानै बियो बेनिफ्राय मोजां मोननाय हौवाखौ लोगो हमनो थाखाय ओंखारलांनायसै। दान्दिसे समनि उनाव आबादारिया गावखौ गोरोन्थि खालामफ्लांबाय सानना उन्दुलांनायनिफ्राय सिरि मोनखांनायसै आरो बिसिनि खाथियाव थांना बुंहैनायसै जे, ओइ बिमला, दिनैनिफ्राय बेबादि खामानिखौ गारोब्ला आरो आंजों उल्था बाल्था खोथा बुंनायखौ गारोब्ला आं नोंखौ दानो खेवनानै होगोन। आं आंनि गोरोन्थिखौ गोसोखांना दुखु मोनखांदों। नाथाय बेसारा आबादारिया बोरै मिन्थिनोमोन, जायखौ आबादारिया खाथाबना दोननायनिफ्राय खेवनो होनना बुंदों, बेयो गावनि बिसि बिमला नङा, गुबुनसो होनना। उमाया माथो होआलासेनो सिरियै थानायसै, मानोना बियो राव होयोब्ला आबादारिजों हमजानो गिनायसै। आबादारिया फिन खेबसेबाव जेबो राव मोनिलाय बुंफिनबावनायसै जे, नाथाय अब्लाबो उमाया जेबो राव होनाय जायाखैमोन। बेखौ बेबादि सिरि थाबाय थानाय नुना आबादारिया जोबोर रागा जोंखांनायसै आरो रागा जोंखांनायनि थाखाय बियो गंसे गोबौ सिखाखौ बेनि फारसेथिं खुबैना हरनायसै। अब्ला बे खुबैजानायनि थाखाय उमानि गन्थङाव सिखाया नांनानै गन्थङा बौख्लानायसै। फारसेथिं ऋषि दुङा गावनि मेगनजों गासै जाथायखौ नुनो मोननायसै। गोबाव समनि उनाव आबादारिनि बिसिया न'सिम फैफिननाय समाव गावनि लोगोखौ सोंनायसै, ओइ उमा, आंनि पापि हौवाया जेबो डिस्टार्ब होआखै नामा? अब्ला
उमाया बुंनायसै, बिमला आगै, नों आंखौ खेवना होग्रोदो। नोंनि हौवाया आंखौ नंखाय बाथ्रा बुंफ्लाना गन्थंखौनो बौख्ला होबाय। बेबायदि बुंना उमाया गाबनाय रावजों बुंनायसै, बेयो जोबोद गाज्रि आखुनि बिमला, नों बेखौ गारनानै गोजानाव थाहैदो। बिमलाया उमानि बेबादि बुंनायाव उमाखौ खेवना होना न'सिम थांहोनायसै। दानख्लाजानाय गन्थंखौ लानानै उमाया गावनि न'सिम थांनायसै आरो सिरियै उन्दुना थाफ्लानायसै। सोरांहां सम जानायसै। अब्ला आबादारिया फिन खेबसेबाव गावनि बिसि बिमलाखौ बुंनायसै, हे दुथां आइजो, नों जेबो बुंला नामा? ना आरोबाव खनसेबाव नोंनि खोमाखौबो हाख्लाबबावनांगौ? अब्ला आबादारिनि बिसि बिमलाया हसिख्राव बुंनायसै, ओइ मूर्ख हौवा, मुगैयो आं नोंखौ। आं बायदि गोथार हिन्जावखौ गन्थं हास'ग्रा आरो आंखौ बदनाम खालामग्रा बे संसाराव रावबो गैया। बेबादि हसिख्राव आबादारिनि बिसिया बुंनायसै, हे देबि देबता, सान अख्रां अखाफोर, अर आरो धोरोम, नोंसोरनि नोजोराव आं गोरोन्थिब्ला, हे इसोर, आंनि गन्थंखौ सिगांनि बायदि खालामना होफिन। जुदि आंनि गोसोआव सोरबा हौवानि गाज्रि साननाय दं अब्ला आंखौ दानो अरजों खामलाबहो। बेबादि बुंना बे दुथां गोसोनि बिमलाया बुंबावनायसै, हे पापी, मुगैयो आं नोंबायदि मानसिया आंनि हौवा होनना। नाय नै, आंनि गन्थंआ सैथोनि गुनजों मोजां जाफिनबाय। अब्ला आबादारिया बिसिनि रावखौ खोनाना बिसिनि खाथियाव थांना नायहैनानै नुनायसै जे गन्थंआ जेबो जायाखै। अब्ला आबादारिया बिसिनि गन्थंखौ नुना गोमोहाबनायसै आरो जेब्ला आबादारिया हायाव नायो अब्ला गोबां थैफोरा हायाव गोग्लैना दंमोन। आबादारिया गिखांनायजों कमफिस्रोनायसै, बेयो बोरै जाथावना होनना। बेनि उनाव आबादारिया बिसिखौ सैथो सानना गावखौ निमाहा होनो थाखाय खावलायनायसै। बियो बेखौ गोमोथावना नुनानै गावनि बिसि बिमलाखौ देबि बादि सानना लानायसै। नाथाय बेनि रहस्यखौ ऋषि दुङा गासैखौबो मेगनजों नुजोबदोंमोन। मानोना बियो हरसे थाला बे जाथायखौ उन्दुआलासे सिरियै नायगासिनो दंमोन। फुं जानाय लोगो लोगो ऋषि दुङा बिमलाखौ बुंनायसै, गोजोननाय थाबाय नोंनि गुबै आखलखौ नुना। ऋषि दुङा बेबादि बुंना आबादारिनि न'निफ्राय राजथावनिसिम आगान सुरलांफिननायसै। गुबुन फारसेथिं उमाया गावनि दानख्लाजानाय गन्थंखौ लानानै जोबोर सिन्था जानायसै जे बियो हौवानो बोरै खोन्थानो, बे जौनाय गन्थंखौ बोरै लाखुमानो होनना। उमानि हौवाया सासे राजानि सेनापति जानायलाय राजथावनियाव थांनायनि सिगां बियो बिसिनाव थुंग्रि आरो सेखाखौ मोनाबिलि समाव दोननो होनायलाय बिसिनाव बिनायसै। अब्ला बिसि उमाया हसिख्रावना बुंनायसै, औ, आं न'नि रुवाथि जाबाय। माहाजोन बाबुआ न'आव फैनाय लोगो लोगो सागर बायदि बाहायनाय। माब्लाबा गावनि बिसिखौ मोजाङै जोथोन लाफैदोंना खालि बे गोदाव सोराव लोगोफोरजों बेरायनायल'सो। बे समावनो उमानि फिसायनि सान्थ्रि लोगोफोरा बिसोरनि न'सिम फैयो। अब्ला उमाया थिग बे समावनो सेखा आरो थुंग्रिखौ बायजोआव गारहरना न' सिङाव हाबलांफिनो। बे समाव उमानि फिसाया लोगोफोरनि सिगाङाव गावखौ लाजि फोनांनायखौ नुनानै रागा जोंना बाहेरानिफ्राय न' सिङाव सेखाखौ खुबैहरो आरो सेखाया उमानि आथिङाव नाङो। अब्ला उमाया फिसायखौ गावनि सेरथिं फैनाय नुना सुबिदा मोनखांनायसै जे फिसायनि खुबैनायजों गावनि गन्थंआ बौख्लादों होनना आरो बियो बाहेराथिं खारबोना सान्थ्रि लोगोफोरनि सिगाङाव गाबै गाबै बुंफैफ्लानायसै जे नै आंनि दुथां फिसाया माबादि आंखौ दुखु होखो। आं बादि गियानि गुनि बिसिखौ माबादि गन्थं दानख्लाना समाजनि सिगाङाव आंखौ लाजि फोनांखो। आंखौ सोरबा रैखा खालाम, नङाब्ला बे दुथां हौवाया आंखौ बुथारगोन। बेबादि बुंना उमाया हसिख्राव बुंनायसै। उमानि बेबादि हसिख्रावनायाव सान्थ्रि लोगोफोरा खारै खारै राजानि दरबारसिम फैनानै आरो राजानि राजथावनियाव
गासै बाथ्राखौ खिन्थाफैनायसै। बेनि उनाव राजथावनियाव बिसि आरो फिसायखौबो लानानै राजाया बुंनायसै, हे सानथ्रि, नों बिसिखौ मानो बुथारनो नागिरदोंमोन? ना नोंनि बिसिया गुबुन हौवाजों सोमोन्दो लाखियो? बुं, मा जाहोननि थाखाय नों गावनिनो बिसिखौ बेबायदि खालामदों? राजानि बाथ्राखौ खोनाना सेनापतिया गिनानै जेबो बुंनाय जायासै। सानथ्रिनि बेबादि सिरि थानायखौ नुना राजाया सानना लानायसै जे बेयो दाय गैयालासे बियो गावनि बिसिखौ बेबादि गन्थं दानख्लाना होदों। बेबादिनो राजाया सानना लादोंमोन जे पाप मावग्रा सुबुङा जेब्लायबो गावनि कर्मखौ गिखांनाय मोनो। बिनि महर मुस्रिया लाहाखि जायो आरो गोलोमस्रावो आरो जेब्लायबो मोखाङाव गोथोङै राव बुंनो हाया जायो होनना। राजाया बेबायदि सान्थौजों गावनि सेनापतिखौ बिसिखौ साजा होनायनि दायाव फासि होनो थाखाय खावलायनायसै। बेबादिनो राजानि गुबुन सान्थ्रिफोरा दाय गैयै उमानि फिसायखौ फासि होनो थाखाय लानानै थांनायसै। थिग बे समावनो ऋषिदुङा गावनि फरायसा राजानि दरबाराव सौफैनायसै। राजाया बेखौ नुनानै खुलुमो आरो सन्मानजों जिरायनो थाखाय आसन बसायना होयो। अब्ला ऋषिदुङा मोनानि गासै जाथायखौ राजानि सिगाङाव फोरमायथिना होनायसै। अब्ला ऋषिदुङा गावनि सोलोंसा राजाखौ बुंबावनायसै जे, हे राजन, बेयो सासे आखल गैयै आइजोनि गियान, जायखौ आं नोंखौ फोरोंबोदोंमोन। हाखु दाखुयै रावबो आइजोनि रावखौ सैथो होनना साननो नाङा। हे राजन, बेयाव इनाय जानो थांगासिनो। बे आइजोआ सासे कलंकिनी, जाय जेबो दाय गैयै फिसायखौ साजा होनो सानदों। बेबादिनो राजाया बेनि गुबै जाथायखौ मोनथिनो थाखाय आबादारि आरो बिनि बिसिखौबो राजदरबारसिम लिंहरनायसै। जेब्ला आबादारिनि बिसिया दरबाराव फैनानै ऋषिदुंखौ नुयो अब्ला बागदावखांनायसै, जाय मोनानि गासै जाथायखौ नुजोबदोंमोन। अब्ला आबादारिनि बिसि बिमला आरो उमाया राजानि सिगाङाव सैथो बाथ्राखौ फोरमायथिनो गोनां जानायसै। बेबादिनो राजाया आबादारिनि बिसि आरो उमाखौ गन्थं आरो खोमा हाख्लाबना रायजोनिफ्राय गोजानाव होखारहरनो थाखाय बिथोन होनायसै आरो बै सानै गुबुननि हिनजावजों लाइन लाग्रा उमा आरो बिमलानि गोसो थोनाय हौवाफोरखौ जोबथेसालियाव जोबथेना दोननायसै। बेनि उनाव राजाया सानथ्रिखौ गावनि सानथ्रिनि जायगायाव थाफिननो होना सन्मान होनायसै। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियान मोननो हाबाय। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउसफुल मोनदों आरो सल'खौ मोजां मोनदों, अब्ला नोंथांनि लोगो आरो जाथि खुरमाफोरनो शेयार खालामलायनो दाबाव। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बेबायदि सल'खौ माबादि मोनो बेनि सोमोन्दै कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय।